गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों दानो जोंनि बर'नि गेजेरावहाय गोबां रायजो राजाफ्रानो खौसेथि जाजानायखौ लुबैदोंमोन आरो मानगोनां जोंनि सोनाब क'क्राझारनि एमएलए लरेन्स मानगोनां बिथाङाबो खौसे जाजानायखौ लुबैदों आरो बयबो बरायनायखौ बिथाङाबो गनायनानै लानायखौ जोङो मिथिनो मोनदों। नाथाय जोङो उल्थां फाल्थां जोङो नुनो मोनो माखासे बिजेपिआव हाबनानै थानाय बिजेपिनिफ्राय ओंखारबोनो बानानै नैबे रेवरेवा नार्जारी बिथांमोनखौ जोङो नुनो मोनदों। बिथांमोनहा माब्लाबो बर'नि खौसे जानायखौ जोङो लुबैयैखौ जोङो नुनो मोनदों। जायनि फलाव दिनैहाय इउपिपिएलजों आरो बिजेपिजों जोङो सोंखारिलायनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर नोंथांमोनहा नैबे मानगोनां रेवरेवानि बाथ्राखौ नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। दिनै बिथांमोनहा ओंखारबोनो बानायखौ जोङो नुनो मोनदों आरो नैबे लरेन्स मानगोनां जोंनि सोनाब क'क्राझारनि एमएलए बिथांनि बुंनायाव जोङो जे बुजिनो मोनदों रायजो राजाफोर बिथांमोनहा खौसेथि जानायखौ लुबैदों आरो जोंनि खौसेथि जानायखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो जोंनि हाग्रामा महिलारि माबा सार बिथां बिपिएफनि बिथाङाबो गोदोनिफ्रायनो सिगांनि जे सरकार दाखांनायनि उनावबो बिथाङा दिनैहाय खौसेथि जाजानायखौ लुबैदोंमोन। रायजो राजाफोर नोंथांमोनहा नैबे साथामनि बिबुंथिनिफ्राय खोनासंनायनि गेजेरजों सोर जोंनि बर'नि गेजेरावहाय हांगार जानो नागिरदों आरो बर' हारिखौ अनसायनो नागिरदों नोंथांमोनहा नैबे राजनितिकनि गेजेराव थानाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि बिबुंथि लाखिनायखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। जोंनो खामानि मावनो नायनांगौ थगायग्रा जोंबो सुसिग्रा मानसिफोरसो नङा होमबा? नोंथांमोना अरुनदय होनो नागिरदोंमोन गावसोरनि न'खर लेरना लाजोबदों ना? दा मोनना बे लागोन रेसन कार्ड होनांगौ बेखौ मानसिया सानै साथाम लालाबायदों आरो बिदिनो गोबां बिदिनो बेबायदि मानसिफ्रा दिनैहाय रायजोफ्रा जे एसे जावरिखांबाय रायजोफ्रा दिनै खौसे जानानै सोलायनो नागिरदों बेखौ दिनै बुजायनो गिखांदों। मैया फैदों बैयाव मोनाबिलियाव उकिल मुसाहारिया अमा जानो 20,000 लादों बेयाव दहाय नुबाय बे अमा गोदागासिनो दं मैया मोनाबिलियाव सफैनानै जोंना मिथिया आगोलाव थांखि लाखानाय जानांगौ आरो बेहाय जों 700-800 बिथांमोना लिस्ट खालामना होदोंमोन दिनै नुबाय 500नि एसे बारा आरो माखासेया हयथ'बाय फैनो हांसो होबथाना लाखिजाबाय थेवब्ला बिथांमोननि गोसोआ बिजेपिआव थाखाबाय मानोना बिजेपिखौ मोजां मोनो। दिनै दहाय गोबां बुंदों आं बेखौ बुंनो जे अरुनदय दा बिजेपिआव हाब्ला अरुनदयखौ दानगोननो आरो एसे बिमा बिफानि नामा बेयो बे अरुनदया बिटिसि नङा इउपिपिएल नङा बे अरुनदय स्किमा दिनै मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसो मिथिबाय रावबो बे इउपिपिएलनि मानसिया दाननो हाया जों बे गोसोआव दानबावनो जायो जों गोसो जायोब्ला गोजौआव दाननानै बिसोरखौ सासे बराबा जों हायो खिन्थु जों बिदि खालामा गोरिब मानसिया मोननांगौ जों बेखौ लुबैयो जों दाना जों दानबोआबो खिन्थु जोंनिखौ रायजोखौ सिगि अरुनदय मोननायखौ लिस्टखौ दानगोन मागोन मा जागोन बिसोरहा खमथा गैया बिसोरनि आथिङाव खमथ गैया थाखाया जोंनिसो मानगोनां मुख्यमन्त्रि गिबिमन्त्रि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसो थाखा मिथिबाय आरो मा दानगोन नामा रेसन कार्ड दानगोन रेसन कार्डआ बै दिल्लीनिफ्रायसो फैनाय नरेन्द्र मदिनिसो 5 बोसोर बारायबावबाय बहाय रायजोखौ खौसे होबावगोन बुंबाय आरो अरुनदयाबो 20 लाख जोंनो होबावगोन बेखौ बुंबाय बे गासिबो दिल्लीनिफ्राय फैनाय बहाय बिटिसि आखायाव गैया नोंगौ बिसोर सालायदों खिन्थु बिसोर खमथा गैया गोसो जायोबा जोंसो बेखौ सालायजोबनो हायो दानजोबनो हायो नाथाय जों मानो दाननो बयबो मोननांगौ बर' गार' राभा आदिबासि बयबो गोरिब जाथि बयबो मोननांगौ जों बेखौ मोननो लुबैयो नाथाय बेखौ जों थगाय सिगि बिदिनो आइबो दानजोबगोननो आइबा बिसा फैगानाय बेखौ दरखानाय दं हाग्रामानि सोमोन्दै हरजोबनाय लिस्ट बे बिसादा सेन्सन जाना फैबाय बेखौ सोरखौबो दानो सोरखौबो सोनाखै उनथिं खालामनायखौ गासैबो मोनजोबगोन जों नायगोनसो बिसोर सोरखौ दानो सोरखौ हायो रायजोनि एगेन्स्ट बेसेबां खामानि मावो जों साननैसो नायगोनसो खिन्थु दिनै नुगासिनो दं लकेल इसेबां बिसि चेयारमेन एसएलसि चेयारमेन रोखोम थगायगासिनो दं दानदों माबादों आरो फैसा लायनाय आइवाय मोनसे रोखोम 5,000 10,000 लाख सोरबा बिदि खोनादों
खोनानाय आं मिथिया नोंथांमोना लाजादों आं मिथिया खोनादों बिदिनो अरुणोदयाव बयबो बन होनायावनो फैसा लायो मा लानांगौ भाई बन जाखानायावनो मा लानो रेशन कार्डनियावनो फैसा लायो बिदि जों खोनानाय आरो बाथ्रा नोंथाङा जों मेगनजों नुवाखै बेफोर बाथ्रा दा बेफोरबादिजों जोङो दिनै सिन्था खालामो बयबो जौगाखांनांगौ बयबो मोजां थांना थानांगौ जों बेखौ लुबैयो नाथाय जोङो बेखौ नुवाखै प्रमद बर'आ नंगौ आं बेखौ धन्यबाद होयो बिथाङा जोबोद गोरों मानसि साननो गोरों बिराद सिन्थाधारा मोजां नाथाय बिथाङा मोजांब्ला बोरै जानो मोजांब्लाथ' जायाना नोंथांमोना जोंनि जायगायाव गोदो गामि गामि बिराद धोनि मानसि दंमोन ना मोसौ गलि गंब्रै बाख्रि गंब्रै गुमा गोनां 200 बिगा 100 बिगा हा गोनां बिराद धोनि मानसि दंमोन नाथाय बे हा गु मोसौखौ बाहायनो रोङैयाव दिनै बिथांनि बिसा फिसौफ्रा एखे गलाम सोरबा थैलांबाय सोरबा बिबायना जाहैदों बेबायदि दं जोंनि फानथा थाखा मानसिया गोबां बिदि दं जोंनि जायगा खाथियाव गोबां मानसि दा दं होननानै बे दंखौ बाहायनानै होनो रोङाब्ला दंआ मा जागोन लाब जागोनसै जायाना 100 बिगा हा दं बेखौ माइखौ गायनो रोङाब्ला मा जागोन मा मोनगोन दा जोंनाबो प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानाय दा बेखौ पाब्लिकनो मावना होनो हायाब्ला मा जागोन इमप्लिमेन्टर कारण एकेलगे হ'ব লাগে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে চিন্তা কৰে তেখেতসকলৰ দৃষ্টিভংগীটো তেখেতসকলে ৰাখিছে আগৰ সময়তো ৰাখিছে এতিয়াও ৰাখিছে ইয়াৰ ওপৰত সকলো বিবেচনা কৰিব আমিও বিবেচনা কৰিম স্যার যেহেতু বহুত সংগ্ৰামৰ অন্তত ইয়াৰত সহভূমিত বড়ো জনগোষ্ঠীয়ে এটা শাসনভাৰ পাইছে কিন্তু এতিয়া আপোনালোকৰ মিত্ৰ দল বিজেপিয়ে যিটো আদৰ্শন নীতি তেওঁলোকৰ এতিয়া বড়ো জনগোষ্ঠীৰ যিটো ৰাজনৈতিক অধিকাৰ সেইটো চুৰমিত দখল কৰিব খুজি আছে চাওক কাম ৰাজনৈতিক কাম কৰাটো আগ্ৰাসন বুলি শব্দটো ব্যৱহাৰ কৰিব নালাগে সেইটো আগ্ৰাসন নহয় আগ্ৰাসন বুলি কোৱাৰ লগে লগে সেইটো বেলেগ মিনিং হৈ যায় গতিকে বিজেপি হ'ল সৰ্বভাৰতীয় দল ভাৰতবৰ্ষৰ চুকে কোণে প্ৰত্যেকটো ডিষ্ট্ৰিক্টত প্ৰত্যেকটো অঞ্চলত বিজেপিয়ে কাম কৰিব কংগ্ৰেছো কৰিব নেশ্যনেল পাৰ্টিবিলাকে চ' তাত আৰু কাম কৰাটো যদি আগ্ৰাসন বুলি এটা ৱৰ্ড ইউজ কৰে তেতিয়া মানে তাতে গণ্ডগোলটো আৰম্ভ হয় সেইকাৰণে আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিম যে পলিটিকেল এক্টিভিটি সবে নিজৰ নিজৰ দলে কৰিব চবৰে নিজৰ এজেণ্ডা আছে আজি নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ভাৰতখন এটা বিশ্বগুৰু কৰাৰ কাৰণে বিকশিত ভাৰত গঢ়াৰ কাৰণে কাম কৰি আছে আৰু আমি তাত সবেই আছোঁ তেখেতে প্ৰধানমন্ত্ৰী হিচাপে প্ৰথমবাৰ আমি পালোঁ যিজনে নেকি ভাৰতবৰ্ষক একদম ক্লিয়াৰ ভেৰি ক্লিয়াৰ মিছন আৰু ভিজন দিবলৈ পাৰিছে আগৰ যিবিলাক আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী আছিলে তেখেতসকলে কাম কৰা নাই বুলি নকওঁ মই কিন্তু ৰিজন ৰাইজক দিব পৰা নাছিলে আজি অৰ্থনৈতিকভাৱে ভাৰতবৰ্ষখন আগবাঢ়ি নিয়া ডিফেন্সৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়ি নিয়া টেকনলজিৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়ি নিয়া সব দিশতে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এটা ডাঙৰ ভিজন ভাৰতৰ মানুহ যাতে কত কনফিউজ নহয় তেনেকুৱা এটা ভিজন দাঙি ধৰিছে গতিকে আজি ভাৰতবৰ্ষত চুকি ভিজনটো লৈ আমি সবে কাম কৰিব লাগে এটা আমাৰ দল হিচাপে আমি এলায়েন্স কৰাটো এইটো বেলেগ কথা দল হিচাপে এলায়েন্স নাথাকিলেও ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে ভাৰতৰ নেতাজনে দেশখন আগবঢ়াই নিব বিচাৰিছে তাত আমি সকলো মানে কাম কৰিব লাগে আনপিনেদি অসমৰ ক্ষেত্ৰত চাওক যে বহুত মুখ্যমন্ত্ৰী আহিছে গৈছে ভাল ভাল মহান আমাৰ ডাঙৰ নেতা সেই সময়ৰ গোপীনাথ বৰদলৈ ডাঙৰীয়াও আছিলে বহুত মুখ্যমন্ত্ৰী আহিছে আমাৰ কাম কৰিছে অসমখনৰ ভেটিটো ভালকে ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ কাৰণে অসমৰ নাগৰিকক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে কাম কৰিছে কিন্তু বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিটো ভিজন অসমখন ভাৰতৰ উন্নত ৰাজ্যৰ ভিতৰত এখন হ'ব লাগিব এইটো এটা ডাঙৰ ভিজন আৰু এটাই ভিজন দিয়ে এটা দূৰদৰ্শী এটা চিন্তাধাৰা ৰাইজক দিয়ে আৰু ৰাইজে এই ৰাস্তাৰে এই পথেৰে আগবাঢ়ি গ'লে আমি আমাৰ গ'লটো এচিভ কৰিব পাৰিম আমাৰ টাৰ্গেটটো আমি এচিভ কৰিব পাৰিম গতিকে কোনোবা নেতা আহিব কাম কৰিব কাম কৰাত কোনো কম নহয় কিন্তু কাম কৰাৰ লগতে এটা ভিজন দিব লাগিব এটা ৰাইজে সদায় কনফিউজ হয় যে আমি কোনফালে যাম আমাৰ বানপানী হৈ আছে গৰাখহনীয়া হৈ আছে আমাৰ ইয়াত আগতে অস্ত্ৰধাৰী বিলাকৰ সমস্যা আছিলে আমাৰ যিসকল সংগ্ৰাম কৰিছিলে সেইটো শান্তি কেতিয়া আহিব জাতি জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা সবে ৰাজপথত ওলাই আছিলে চ' সেইটো কেনেকৈ সমাধান কৰিব যেতিয়া মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰে এটা ভিজন
যে আমাৰ অসমখন তাত যাব লাগিব, ইয়াত নহয়। অসমখন জংঘলত নহয়, অসমখন ক'ৰবাত কাজিয়া পেচালত নহয়, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ক'ৰবাত থাকি পেলাই সদায় কাজিয়া পেচাল কৰিব, ৰাস্তা ব্লকেট কৰিব, তাত নহয়। অসমখন নিব লাগিব ভাৰতৰ ভিতৰত উন্নত এখন ৰাজ্য, য'ত আমাৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ভাল হয়, আমাৰ হেল্থ ছেক্টৰটো আমি ভাল কৰিব পাৰোঁ, শিক্ষাৰ ছেক্টৰটো ভাল কৰিব পাৰোঁ, প্ৰত্যেকটো ছেক্টৰটো আমি ভাল কৰি পেলাই অসমখনক অইন ডেভেলপ ৰাজ্যৰ নিচিনা এখন কৰিব লাগে। গতিকে এই পৰিৱেশত আজি আমি কাম কৰি আছোঁ। গতিকে পলিটিকেল কিবা সৰু সুৰা টুটু মেমে সিটো চবৰে থাকিব, সিটোক লৈ পেলাই বেছিকৈ যদি আমি মূৰ ঘামাই দিওঁ, আচল উদ্দেশ্য এতিয়া BTR অঞ্চলখন আগুৱাই নিব লাগে। 4 বছৰত মানুহৰ মুখত হাঁহি দেখিবলৈ পাইছোঁ, ইয়াতকৈ আৰু ডাঙৰ এচিভমেণ্ট নাই। আমিয়ে হাঁহিব পাহৰি গৈছিলোঁ এটা সময়ত। সদায় আৰ্মি পুলিচ ৰাস্তাইদি গ'লে হাত উঠাব লাগে, চব মানে গাত সদায় লাৰি চাই। আমি তামোলপুৰত মানে প্ৰায় 10 বছৰমান আৰ্মি কেম্পৰ মাজত গাড়ীটো বাছখন ৰাখি দিয়ে, হাত উঠাই উঠাই মনাবিলাক চব চেক কৰি চাই, মহিলা পুৰুষ তেনেকুৱা পৰিৱেশৰ পৰা আহিছোঁ। আৰু আজি মানুহৰ এই পৰিৱেশ নাই, আজি মানুহৰ মুখত হাঁহি আহিছে। সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো আগবাঢ়ি আহিছে যে আমি ভাল পৰিৱেশত যাব লাগে। তাৰ ভিতৰত এজন দুজনে কিবা গণ্ডগোল লগাব খুজি থাকে, এইবিলাক আৰু এতিয়া আমি চকু দিব নালাগে। তো গতিকে আমাৰ দৃষ্টিভংগী ক্লিয়াৰ, আমি এটা ভাল BTR বিচাৰোঁ, সুন্দৰ BTR বিচাৰোঁ। কিয় BTR অঞ্চলত আমি জাতি ভেদাভেদ ধৰ্ম ভেদাভেদ হ'ব লাগে, কিয় BTR অঞ্চলত আমি শিক্ষা দীক্ষা পিছ পৰি থাকিব লাগে, কিয় স্পৰ্টছত পিছ পৰি থাকিব লাগে, কিয় আমি সংস্কৃতিত পিছ পৰি থাকিব লাগে। চ' এইখিনি কাম আমি একেলগে কৰিম আৰু কৰিবলৈ আজি ৰাজনীতিত আহিছোঁ। গতিকে যি কাম কৰিম ৰাইজৰ স্বাৰ্থত কৰিম, যি কৰিব নোৱাৰোঁ বহি থাকিম, কিন্তু কাৰো ক্ষতি হোৱা কাম আমি নকৰোঁ। তেখেতৰ কিবা কিবা এংগেজমেণ্ট আছে বুলি আমাৰ যিটো টিম তেখেতসকলে যোগাযোগ কৰি আছে, মই কৰা নাই। গতিকে बेयो जाफुङाखै। दायो जुदि सोरबा सानोबा जोंबो बेयाव दङ, जोंबो बिनि बेरेखा नङा एबा जों खौसे जानाङा जों होना। नाथाय खौसे जानो थाखाय जायफोर आवगायबोनांगौ बिथांमोनाबो आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया। बिथाङा जेखौ बुंदों बे बरायथाव मोनसे, आरो बेखौ लानानै जों बयबो सानो बरायथाव मोनसे बिबुंथि। जोंबो नाजाबोदोंमोन जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावदोंमोन, जोंबो नाजादोंमोन, बेखौ जोंबो एक्सारसाइज खालामदोंमोन। खिन्थु मोनसे जाहोननि थाखाय बेयो जाफुङाखै। दायो जुदि सोरबा सानोबा जोंबो बेयाव दङ, जोंबो बिनि बेरेखा नङा एबा जों खौसे जानाङा जों होना। नाथाय खौसे जानो थाखाय जायफोर आवगायबोनांगौ बिथांमोनाबो आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया। बिथाङा जेखौ बुंदों बे बरायथाव मोनसे, आरो बेखौ लानानै जों बयबो सानो बरायथाव मोनसे बिबुंथि। जोंबो नाजाबोदोंमोन जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावदोंमोन, जोंबो नाजादोंमोन, बेखौ जोंबो एक्सारसाइज खालामदोंमोन। खिन्थु मोनसे जाहोननि थाखाय बेयो जाफुङाखै। दायो जुदि सोरबा सानोबा जोंबो बेयाव दङ, जोंबो बिनि बेरेखा नङा एबा जों खौसे जानाङा जों होना। नाथाय खौसे जानो थाखाय जायफोर आवगायबोनांगौ बिथांमोनाबो आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा आवगायबोनांगौ। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन, जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया। बिथाङा जेखौ बुंदों बे बरायथाव मोनसे, आरो बेखौ लानानै जों बयबो सानो।